गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङानो दङ बड' साहित्य सभानि बारग' आफादगिरि धरेन बर'आ लोमजादों। हायद्राबादाव फाहामथाय लागासिनो दं। मुंदांखा थुनलाइगिरि धरेन बर'खौ हायद्राबादनि AIG देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो थांनाय माखासे साननिफ्रायनो लोमजानानै थानाय साहित्य एकाडेमिनि बर' बोसोनगिरि बर्डनि लिंथुमगिरिखौ शुक्रबारखालि साबसिन फाहामथायनि थाखाय हायद्राबादाव लांनाय जादोंमोन। बिनि सिगां बिथांखौ 10 सान सिगां गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। थुनलाइ आरो हारिमुनि बिथिङाव हादोरनि थाखाय बिथांनि बिहोमानि थाखाय बिथांखौ गोदान दिल्लीयाव हायुङारि बान्थाजों मान बावनाय जादोंमोन। बिथाङा इं 1984 आरो 1990 मायथाइयाव बर' साहित्य सभानि मिरु आफादनि सोद्रोमा जादोंमोन। बेनि उनाव बिथाङा बर' साहित्य सभानि खुगा लाइसि, बर' साहित्य सभानि नेहाथारि, लोगो नेहाथारि, रां दोनथुमगिरि, लेङाइ आफादगिरि आरो आफादगिरि जायो। बिथाङा 2005 मायथाइयाव अल इन्डिया रिजार्भ बैंक इमप्लयिज एस'सिएशननि गुवाहाटी दालायनि नेहाथारिबोमोन। 2013 मायथाइयाव सावथुन बोसोनगिरि बर्डनि सोद्रोमामोन। 2015 मायथाइयाव मिरु आफादनि लेङाइ आफादगिरिमोन, नोगोरारि आफादनि सासे सोद्रोमा आरो 2023 मायथाइयाव साहित्य एकाडेमि गोदान दिल्लीनि बर' बोसोनगिरि बर्डनि लिंथुमगिरिबोमोन। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि धरेन बर'आ दासिम थुनफावथाय, सुंद' सल', सल'मा, खन्थाइ बायदि 14नि बांसिन बिजाब लिरखांबाय। बिथाङा गोबां आफादफोरजों गोबां बान्था होजादोंमोन। बे मुंदांखा बर' लिरगिरिया थांनाय साननैसोनिफ्राय लोमजानायनि खौराङा बिथांनि अनसायगिरिफोरखौ जिंगासिहोदों। बिथांनि अनसायगिरिफोरा मिजिंथिदों दि हायद्राबादनि AIG देहा फाहामसालियाव साबसिन फाहामथाय मोननायनि उनाव बिथाङा थाबैनो हामगोन आरो सासे थुनलाइगिरि खुंगिरि महरै गोदान थुलुंगाजों फिन खामानि मावगोन। नैथि खौराङावनो दङ फैगौ 5 बोसोराव हादोराव मोनगोन 1000 गोदान ट्रेन। 2027 आव बुलेट ट्रेनफोर जागायगोन, रेल मन्थ्रिया बुंथिदों। मिरु रेल मन्थ्रि आश्विनी वैष्णवआ रेलवेनि मोनसे गोदान मुगानि जागायजेन्नायखौ फोसावदों। बिथाङा बुंदोंमोन दि भारतारि रेलवेआ दावबायारि सिबिथाइफोरखौ साबसिन खालामनायजों लोगोसे खरसाखौ बाङाइ खालामनो थाखाय गोदान मुगायारि खालामनायनि फारसे आवगायगासिनो दं। मन्थ्रिया फोरमायदोंमोन दि फैगौ 5 बोसोराव 1000 गोदान ट्रेनफोर खारनाय जागोन आरो 2027 मायथाइसिमाव बुलेट ट्रेननि खामानिया जागायगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला जापाननि हेफाजाबाव बानजायनाय बे गोख्रै खारनाय बुलेट ट्रेनआ भारतारि रेलवेनि बयनिख्रुइ हाबिला गोनां मावथांखिफोरनि गेजेराव मोनसे। गिबि प्रट'टाइपआ 2026 मायथाइयाव सौफैनायनि आसा दं आरो दावबायनाया मावफारि महरै 2027 मायथाइयाव जागायगोन। IIT माद्रास आरो IIT रुड़कीआ बे मावथांखिनि बिजिरसंनायाव सांग्राङै बाहागो लाफादों। मुम्बाइ आहमेदाबाद बुलेट ट्रेन लामानि गेजेराव फारसेथिं दमन गंगा दालांनि लुनाया आबुं जाखाबाय। गुजरातआव सानथांखि लानाय 20सो दैमा दालांफोरनि गेजेराव बेयो 16थि दालां। भारतनि रेलवेआ मुलुगनां थाखोआव मोनसे अरायथा आरो साबसिन हान्थामेलानि खान्थिजों लोगोसे मोनसे आबहावा लोगोआरि नोगोर दानायनि फारसे हादरखौ दैदेनगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ सिलापथाराव अंगनबादि मावथि हेफाजाबगिरिफोरा सोमावसारदों। बुधबारनि सानजौफुआव सिसिबर्गआव इन्टिग्रेटेड चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि 300निबो बांसिन मावथिफोर आरो हेफाजाबगिरिफोरा जोबोद दुंहाव थासारिनि गेजेराव भारत बन्दजों सिलापथारखौ सोमावग्लुंदोंमोन। आखायाव प्ले कार्ड लानानै बारहावाया जोंनो माननीनि सोलायै मोजां मुजुरि हो, लेबार कार्डखौ बोखार, ICDS जिन्दाबाद, मिरुआरि बाजेटखौ बांहोनाय, जोंखौ सरासनस्रा मावग्रा महरै सिनायथि होनाय बायदि स्लगानजों बुंफबनायमोन। गासैबो थाखोआव मुवा बेसादनि अख्रां नांहां बेसेननि समाव मावसाफोर एबा हेफाजाबगिरिफोरा माबोरै एसेल' रांजों थांनानै थागोन बे बाथ्राखौ जों मिजिंथिदों। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि मावसाफोरखौ मानजों थानो गनायथि होनांगौ। आइजोफोरा हुमखि होदोंमोन दि जुदि आफादनि सुबुंखान्थियारि दाबिफोरखौ
समाव मावफुंनाय जायोब्ला सोमावसारनायखौ गोख्रोंसिन खालामगोन। गथ'फोरनि मावथांखिनि सिङाव अंगनबादि मिरुफोरा आरो मिनि मिरुफोरनि 300नि बांसिन मावथिफोरा बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ इन्डियान एयार फर्सनि फाइटार जेट जाब्रबथाय, सानै पाइलटनि जिउ खहा। भारतारि रौनिया हान्जानि फाइटार जेटआ जाब्रबथायाव गोग्लैनायनि खौरां मोननाय जादों। जाब्रबथाया बुधबाराव राजस्थाननि चुरु जिल्लानि रतंगार सोहोरनि खाथियाव जादोंमोन। खौरांनि बादिब्ला जाब्रबथाया रतंगार सोहोरनि साखाथिनि फानुदा गामियाव जादोंमोन। बे जाब्रबथायाव सानै आइएएफ पाइलटआ जिउ गोमायो। गामिनि सुबुंफोरनि बादिब्ला बुधबारनि फुङाव जायगानि सुबुंफोरा हरखाबै मोनसे गोसा दावराव-दावसि खोनादोंमोन। गिबियाव बेयो रोखा नङामोन दि बे सोदोबा बबेनिफ्राय फैदों। उनाव बिथांमोनहा फोथाराव गंसे बिरखंखौ गोग्लैनाय नुदोंमोन। गाग्लोबजानाय बिरखंनिफ्राय अर नांदोंमोन। बिरखंआ गोबां थुख्रा-थुख्रा जादोंमोन आरो गासैबो थुख्राफोरा अर खामगासिनो दंमोन। जेब्ला जाथाया बिसोरनि नोजोराव फैयो अब्ला रैखाथि हाबाफारिखौ गिबि खेब जागायनाय जादोंमोन। बे जाथायनि गोबां भिडिअ'फोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय जादों। उनाव अर खोमोरग्रा हानजा आरो पुलिसआ जाथायनि बागै मिथिनो थाङो। बबेखानि बेयो दासिमबो रोखा नङा दि बिरखंआ बेसेबां सुबुंफोर दंमोन। रिपर्टफोरनि बादिब्ला गाग्लोबजानाय बिरखंआ सासे एयार फर्सनि फाइटार दंमोन। जायगानि पुलिस थानानि मावख'गिरि राजलदेस कमलेशनि बादिब्ला जाब्रबथाय जानाय थावनिया सुबुंनि देहानि खामनाय बाहागोफोरखौ बोखांनाय जादोंमोन। आइएएफआ उनाव बुंदोंमोन दि जाब्रबथायाव सासेबो सरासनस्रा सुबुंनि जिउ खहा जायाखै। अख्रां सान्थ्रि हानजाया थैनायनि नखरफोरनिसिम दुखु फोरमायो। आइएएफआ बेखौ बुंदोंमोन दि जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे कर्ट अफ इनकुवेरि दानाय जागोन। बेखौ गोसोआव लाखिनो गोनां दि बे बोसोराव जागुवायाव फाइटार जेट गोग्लैनायनि बेयो थामथि जाथाय। बाथि खौराङाव दङ काटिगड़ा बांलादेश सिमायाव मा-13 सिखावै लाबोनाय मैसो हमदों। काछार जिल्लायाव भारत-बांलादेश सिमायाव सिखावै दैथायहरजानाय मैसोफोरनि बेरेखायै बिएसएफआ गावनि अपारेसनखौ सोलिगासिनो दं। काछार जिल्लानि काटिगड़ा बांलादेश सिमायाव थानाय हरिनगरनिफ्राय मा-13 सिखावै लाबोनाय मैसोफोरखौ जब्द खालामनाय जादों। बुधबारनि फुङाव हरिनगराव बिबानाव थानाय बिएसएफनि 170थि बेटालियननि सिग्रोमनायाव सिखावै दैथायहरजानाय मैसोफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। जब्द खालामजानाय मैसोफोरखौ हादोर गेजेरारि सिखाव फालांगिरिफोरा बांलादेशआव दैथायहरदोंमोन होनना फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ जेएमसिएसआव जापानिज एनाफिलाइटिसजों सा 13 जिउ गोमादों। बिबानगिरिफोरा सुबुंफोरखौ सांग्रां खालामदों। देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि 9 जुलाइनि फुंसिम गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटेल जिएमसिएसआव जापानिज एनाफिलाइटिसनि जाहोनाव गासै सा 13 बेमारिफोरनि जिउ खहा जादों। जिएमसिएसनि सासे गागि मावख'गिरिनि बादिब्ला दासिम थिसनजानाय सा 58 बेरामिफोरनि गेजेराव सा 13आ थैबाय आरो सा 12आ मोजाङाव फैबाय आरो बिथांमोनखौ हगारनाय जाबाय। आद्रा थानायफोरा दासिमबो नोजोरनि सिङाव दं आरो फाहामथाय लागासिनो दं। जापानिज एनाफिलाइटिस थाम्फै अरनायजों गोसारनाय मोनसे भाइरास मेलेमारि सन्देरनाय। बेयो बांसिनै गामियारि आरो खावसे नोगोरारि ओनसोलफोराव थाग्रा सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैयो। गथ'फोर आरो बावैसो जानाय सुबुंफोरा गोब्राब बेरामनि बांसिन खैफोदाव थायो। बोथोरारि बेरामनि बांनायनि जाहोनाव हायुंआरि सावस्रि मिशनआ मोनसे रायजोआरि बोसोन होदों। सासे मावख'गिरिया बुंदों दि अखा बोथोराव दैनि दिदोमथि आरो थाम्फै फिसिनायनि जाहोनाव बेबादि बेरामफोरा बांलाङो। सावस्रि मावख'गिरिफोरा सुबुंफोरखौ थाम्फै होखारग्रा बाहायनो, न' खाथि-खाथियाव थाबथानाय दैनिफ्राय गोजानाव थानो आरो रैखाथियै थानो थाखाय गोग्गो दै लोंनो बोसोन होदों। स्निथि खौराङाव दङ भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव जथाय अपारेसनाव 473 किल'ग्राम गान्जा जब्द खालामदों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव सीएसएफ आरो गुवाहाटी फ्रन्टियार नारकटिक्स कन्ट्रल ब्युर'जों मोनसे जथाय अपारेसनाव सोनाब बेंगलनि कुचबिहार जिल्लायाव भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव 473 किल'ग्राम गान्जा जब्द खालामो। बे अपारेसना बांलादेशआव सिखाव फालांगिनि थाखाय बानायनाय गान्जानि आयेन बेरेखा दोनथुमनायनि सोमोन्दै फोथायजाथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनायमोन। 8 जुलाइखालि 78 बेटालियन बिएसएफ आरो एनसिबिनि सिलिगुरि जनरल इउनिटआ कुचबिहारनि राजपुरनि सिमायारि गामियाव मोनसे जर'खा जथाय अपारेसन जागायदोंमोन।
BSF जाया गंसे न'आव सिग्रोमदोंमोन आरो सासे भारतारि नोगोरारिखौ खादोंमोन। बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय गासै 473 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादोंमोन। दायनिगिरि आरो जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरखौ सिगांनि आयेनारि राहानि थाखाय NCBनो गथायना होनाय जादों। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।